बे समाव बयनिसिमबो गथायबारि सार्केल इउथ कमिटिनि जानानै गाहाम अनसायनाय जासिहरदों। देग्लाय 2023 मायथाइनि 12-13-14 एप्रिलावहाय जोंनि गथायबारि सार्केल इउथ कमिटिया आथिखालनि देरबोनाय जे लाइमोनफोर फरायफुबाय थानाय लाइमोनफोर बिथांमोनखौ लानानै मोनसे सेमिनार थाम-थिम खालामदों आरो बे सेमिनारा दायो जागासिनो दङ। आरो बे सेमिनारावहाय जोङो आथिखालनि जे लाइमोनफोर बिथांमोना गोबां माखासे गावखौ बेकाराव बाहायनायाव आथिखालावहाय एंगेज जानानै दङ, बेकाराव बांसिन एंगेज जानानै दङ। दा बेफोरखौ लानानै जाहाथे फरायनायजों लोगोसे बिथांमोना जिबनाव गावनि आथिङाव गाव गसंथानो हायो आरो गाज्रि माखासे लोगो लाज्लायनाय, गाज्रि ड्राग्स बाहायनाय आरो गाज्रि जानाय सोबनाय लोंनायनिफ्राय गोजानाव थानानै धोरोमखौ सिगाङाव दोननानै गावनि जिबनखौ दैदेनलांनो हायो आरो गावनि आथिङाव गाव गसंथानो हायो। नैबे बिथांखिफोरखौ लानानै जोङो बे सेमिनारखौ थाम-थिम खालामनाय जादों। आरो बे सेमिनारावहाय जोङो उदालगुरिनिफ्राय मानगोनां प्रान्जल दैमारि सारखौ आलासि महरै लाबोनाय जादों। बिथाङा दिनैसिमावहाय गोबां माखासे उदाहरनफोरजों, गोबां एग्जाम्पोलफोरजों गोबां फोरोंथाइफोरखौ जोंनो होगासिनो दं। गाबोनसिम बिथाङा बेबायदि सोलोंथाइफोरखौ होगोन, जों बेखौ मिजिंथिदों। आरो बेनि गेजेरजों जों आसा खालामदों जोंनि गथायबारि ओनसोलनि लाइमोनफोर, जोंनि नैबे बाजुगाव ओनसोलनि लाइमोनफोर जेसेबांनाखि बेयाव बाहागो लाबाय बिथांमोना मोनसे चेन्ज, सोलायनायखौ बिथांमोना मोननो हागोन, जोङो बेखौ आसा खालामदों। आरो मोजां फरायनायाव गोसो होनानै गावनि जिबनखौ मोजाङै दानो हागोन, जोङो बेखौ बे सेमिनारनि गेजेरजों जों